नोंथांमोननिसिमबो गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा सुजुराम बर', गामि उत्तर गयबेरा थाइगिरखारि, लासो निस्टेफिलि थं नं 781367। खन्थाइ बिबार हानजानि जा नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, बे बादायलायनायाव आंबो बाहागो लानो सानदों। बे बादायलायनायाव आंनिनो गोदानै सुजुजानाय खन्थाइ मानो, बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइखौ जागायनोसै। खन्थाइनि मुं मानो। मानो बेबायदि जायो, जायखौ गाबनाय नुनो हाया, बियोनो जोंनि मोदैनि जाहोन जाना थायो। जायनि गोसो देरहानो थाखाय गासै संसारखौनो उनजों गारबोयो, बियोनो मानो गोसो सिफायलाङो। सान हर हां बोनाय हगारनाय गासै समावनो जायनि थाखाय जिंगा सियो, बिखौ मानो जोंनि फारसे एसेबो सानखांनाय फैया। जायनि खुसिनि थाखाय जों थैनो थांनो थियारि जायो, जायनि सुखुनि थाखाय, जायनि मिनिस्लुनायनि थाखाय जों गावखौनो आबुङै सोलायो, मानो बियोनो जोंनिफ्राय गोजोन खुसिखौ सिख'लाङो। बियोनो मानो जोंनि मोखांनि मिनिस्लुनायखौ खोमायो। जों गावनि गासै सिमांखौ जायजों लोगोसे सुजुफायो, बियोनो जोंनि गासै सिमांखौ मानो थेर बेथेर खालामो। जायखौ जों गावनि गोरलै अन्थाव गोरबोनि इसिङाव लाखोमायो, बियोनो मानो जोंनि गोरबोखौ सिलिंखार खालामलाङो। जायनि दुखुखौ सहायफानो जों गावनि दुखुखौ बावगारलाङो, मानो बियोनो जोंनि दुखुखौ हमदां मोना। मानो